हादोरसानाङैनो रंजालि बैसागुनि गाजा गोमजा थासारि गहपुरनि आसाम अरुणाचल सीमानि दैमालुआव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव रंजालि बैसागुनि मावबादा थुंगेबाय। थांनाय 5 एप्रिलनिफ्राय 12 एप्रिलसिम 7 साननि हाबाफारिजों बानजायदोंमोन हारिमु मावबादा। सानजा गहपुर रंजालि बैसागु आफाद आरो सानजा गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै हारिमु मावबादा खुङो। आसाम अरुणाचल सीमानि राजगड़आव लाइमोन सेंग्रा सिख्ला हौवासा हिन्जावसा बयबो बैसागु बागुरुम्बा सिफुं खाम सेरजा बायदि बर'नि दोरोङारि दामजुफोरनि फोरोंथाय मावबादायाव बाहागो लानानै रंजालि बैसागुखौ बरायनो थियार जादों। इयुन जोलैफोरनो लाइमोन आथालफोरनि इयुनखौ नायनानै आरो बर' हारिनि गोदो गोदायनि दोरोङारि हारिमु आसार खान्थिखौ हमथाना लाखिनायनि थांखियै बे मावबादाखौ खुंनाय जायो। जोङो सानजा गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सानजा गहपुर दखरा रंजालि बैसागु आफाद जथायै जोङो थांनाय 5 एप्रिलनिफ्राय दिनै 12 एप्रिलसिम 7 साननि हाबाफारिजों जोंनि ओनसोलनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो मोसानाय खाम दामनाय सिफुं दामनाय बेखौ फोरोंनायनि मोनसे मावबादा लानाय जादों। गमामायै सिगांफोराव जोङो बेबायदि लादोंब्लाबो खोब माने बाहागो लागिरिफ्रा खममोन। देग्लाय जिबायदि नुदों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि जि गोसो बिथांमोननि गोसो गाव हारसिङै फैनानै सोलोंनो गोसो जानाय बेखौ नुनानै जोङो खोब गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोननानै दिनै खमैबो 200नि बांसिन बाहागो लागिरिफोरा बेयाव 7 सानसिम माने खुनु मोनसे रावबो मेंनाय बानाय गैयाजासे बाहागो लानानै प्रग्रामखौ हाबाफारिखौ जाफुंसार होनायखौ जों नुदों। आरो जों नुदों बे 7 साननि गेजेराव खोब माने खाम दामनाय सिफुं सुनाय उन्दै उन्दै गथ'फ्रा खोब माने खमैबो 60-70% माने इमप्रुभ जानाय जों नुनो मोनदों। आरो मोसागिरि बिथांमोनखौबो उन्दै उन्दै बिथांमोना एकदम गोबां माबा रोङाखैब्लाबो बिसोरनि जि आखाइ सिबनाय फाव फेशन खालामनाय आथिं गानाय बे रिदोमफोरखौ मिलायनाय बेखौ जोङो खोब 7 सानाव इमप्रुभ जानाय नुदों। आरो दा बिनि गेजेरजों आसा खालामदों जे जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा फंबाय उन्दै उन्दै बिनानाव फंबायमोनहा जे जा माने हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव खोब मोनसे बाहागो लागोन जों बेखौ नुहुरदों। आरो जोंनि हालामनि रायजो राजाफोरनि गेजेराव जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे गुबुन हारिफोरनिखौ खोब लोब लोब जोङो जेरावबो खना खनला जों नुयो, नाथाय जोंनि बर'नि बेबायदि मावबादाखौ माने खोब माने खम नुयो। बेनिखायनो आं आसा खालामो जे जों जेरै जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बेबायदि मावबादा खुंनायनि गेजेरजों जों फोरोंथाइ होदों जे गुबुन गुबुन हालामावबो बेबायदि फोरोंथाइ होनानै जे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जे हारिमुनि फारसे गियान लाहोनाय हारिमुखौ मोजां मोनहोनाय सानस्रि बेखिनिखौ सोनानै होगोन गियानखौ होगोन जों मिजिंथिदों आसा खालामदों। आरो जोंनि हालामाव आं सानदों जे